अखा हानायाथ' हागासिनो दङ मा खालामबावनाय गावबा गाव बोथोर हागोन ओंखायनो न' सिङावनो दं जेरावबो ओंखारनो मोनाखै गोबां मानसियानो माने गाव ओरै कुसुगाव साइड बा गुबुन गुबुन जायगायावहाय लिंहरदोंमोन बिथांमोननिसिमबो थांनो हायाखै आरो ओरैहाय लाइमुथि हादानावहाय अदालगुरि हादानाव लाइमुथि साइडजोंनो थांनांगौमोन बिसोरनिथिंजायबो बेरायहैनांगौमोन माखासे उसुबिदानि थाखाय बिथांमोननिसिमबो नुजाहैनो हायाखै बिथांमोननावहाय आंनि भिडिअनि गेजेरजोंनो बिथांमोननाव गासिनावबो क्षमा बिहरो दाखालि आं सासेखौ आं नाम थांखिनो सानदों आदारनि लाइमुथि साइडनि बिनियाव लिंहरबाय थादोंमोन बिबो आं थांनो हायाखै सम मोनोब्ला बोथोर बिनि थाखाय बोथोरखौ नायनानै आङो बिथांमोननिसिम नुजाहैगोन थ' लोगोफोर हेल' लोगोफोर आंनि अख्रि दैमारि चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबाव खनसे बरायनानै लाफिननाय जाबाय थ' दिनैहाय आं माखासे कयेकथा खोथा मोननै टपिकखौ लानासो सावरायगोन दे अमा दाउ फिसिनायनि बारैबो सावरायगोन आं ओमफ्राय माखासे पलिटिसियान दैदेनगिरि बेफोरनि बारैबो आं सावरायगोन गिबियावनो सावरायगोन जाहैबाय अमा फिसिनायनि बारै जोंखौ मा खालामदों अमा दाउ बायदिसिना फिगारि बायदिसिना बिदि फिसिनो होदों जोंनि आफादनि गथ'फोरखौथ' फिसिनो होनाया गोजाननि बाथ्रा पाब्लिकफोरा दिनै जायफ्रा गुबुन गुबुन माबाजों सावरायदों अमा फिसिदोंमोन दा हमनानै ला बाक्सा बायदियावनो सासे मानसिया आंनिनो बिदा जायो बे बिदाया ओरैबायदि अमा फिसिदोंमोन बियो अमाया फिसिनानै देरबायबो बिदिनो गैयाब्लाबो 30-35 बिदिसो जाहैनाय केजि आरोखि गिदिर गिदिर जाखाबाय होमबा नों अमा मासेनि दामा बावहाय 10-15 हाजार बियो गैयाब्लाबो लसआ बिदिनो 15 लायो 5 लाखसो लस जादों होनबा दिनै जोंखौ बर'नि दैदेनगिरि दानि खुंथायाव थानाय दैदेनगिरि नाम मख'योबा कयेकजन फिसा फिसौफ्रा माखासे नों आं बायदि दङ नालाय बेफोरबायदिया दुखु मोनहैयो माने आघात मोनहैयो खारन बिखायाव सु हाबहैनाय बायदि मोनो खिन्थु इउटिउबार जादोंब्ला मोनसे खोथाखौ हजम खालामनो हानाय बा सोरबाया गाज्रि बुंनाय गुबुन गुबुना गाज्रि लेंगुवेज बुंहरनाय गाज्रि राव बुंहरनाय बेफोरखौ हजम खालामनो हानाय जानांगोन आरो बेफोरखौ जुदि हजम खालामनो हायाबा आं सानो बा बेफोरबायदि ससियेल मिडियायाव ओंखारनानैबो लाबबो गैया बेफोरबायदि आरो दा बेफोर आलादा बाथ्रा बेफोर गिदिर बाथ्रा नङा फिसा मेटार बेफोरो आंखौबोथ' गोबाङानो गोबां कमेन्ट हरो आंनि थाखाय बे जेबो गिदिर बाथ्रा नङा आं सोरनिबा दरजा नारग्रा बा सोरनिबा बायदिसिना माबा जाग्रा बा लेथ्रा बुंदों जेबो गिदिर बाथ्रा नङा बेफोरो खिन्थु आंहा मोनसेल' खोथा हारिखौ जोंनि बर' हारिखौ बुङोब्ला खिन्थु नै बिखायाव सु हाबनाय बायदि मोनो दै आंखौ बेक्तियै बुङो खिन्थु हारिनि खोथाखौ बर' हारिखौ दा बुं आरोखि आं बेखौल' बुंगोन बर' हारिया आंनि थाखाय गाज्रि जानो हाया जिखियानो जादोला अमानि टपिकआव फैनि दिनै सासे दैदेनगिरिया आं दिनै XNDFB जोंनि गबिन्द बिथां आं बिनि नामखौ मख'गोन बिथाङानो दिनै बुङो अमा फिसिनायनो मावना जानांगौनो बायदिसिना खोथा होननानै बुंदों मावना जागोन जों माजों आबाद मावगोन जों माजों जों आबाद मावनोब्लाबोथ' माबा मोनसे जोंनो माबा मोनसेसो नांगोन स्टार्ट खालामजेननो नों जुदि जेबो स्टार्ट खालामनो थाखाय खामानि मावनो जुदि स्टार्ट खालामनो थाखाय जुदि आखायाव जुदि जेबो गैयाबा जों माजों स्टार्ट मावगोन नोंथांमोना बुङो दैदेनगिरिफोरा मावना जानांगौ मावनानै जानांगौ नंगौ मावनानै जानांगौ आं मानिदों जों माखौ मावनानै जागोन ना टाउननि प्लास्टिकफोरखौ सिबनानै बा सुइपार हिसाबै जानानै जानांगौ ना मानिफ्राय स्टार्ट खालामजेननांगौ जों अमाखौ फिसिना नोंसोर बुंदों दाउ अमा फिसियो बोरमा बायदिसिना फिसियो
बोरमा मासेनि दामा बेसेबां गैयाब्लाबो 3-4 हाजार थाखा अमा मासेनि दामा अमा फिसा मासेनि दामा बेसेबां गैयाब्लाबो 3-4 हाजार थाखा बेसेबां हांसो मासेनि दामा नों 10-15टा फिसिगोन हांसो गाबोन जुदि दौ थैयोब्ला नोंसोर बुङो दैदेनगिरिफोरा बुङो ग्रुप जानानै हानजा जानानै नोंसोर 7-10 जन 15 जन बेफोरबायदि ग्रुप जानानै नोंसोरो खामानिखौ मावनो हायो बे 10-15 जन ग्रुप जाबाय जानानै जुदि फैसायानो जुदि गैयाबा मावजेननो गैयाबा जों माजों स्टार्ट खालामगोन दे बुं आंनि बे मोनसे खोथा कुइसन जाफ्लांबाय थायो आंनाव नोंसोरनावथ' बुंनानैबोथ' लाब गैया अमा फिसिनायनो नोंनि मेगन सिगाङावनो बर'नि दैदेनगिरिनि लिडारफोरनि मेगन सिगाङावनो गबिन्दनि मोखां सिगाङावनो अमाया दिनै थैगासिनो दं रग' रग'नो सोरनियावबा माथाम माब्रै न'खर न'खर फिसिनाया बाक्सा बायदियाव तामुलपुर दाखालिसो डिस्ट्रिक्ट गोदान दाजानाय प्रमद बर'नि नैबे समस्थियावनो न'खरफ्रोमबो माफा फिसिदोंमोन बाजाराव अमाखौनो फानबावलानो दा सेरसेयावहाय 150 थाखा 100 थाखा बेसेबांसोल'नो थाङो होननानै खोनादों जाबावा दा हाबा हुखायाव अमा होनो थाखाय अमाखौनो जाबावा जाहैदों गिनानै होनबा जों मा अमा फिसिगोन होनबा मा बेखौ मा खालामनो अमाखौनो बासायनोनो हाजोबाखै मासे मानैल' फिसिनाय बेफोरबो थैजोबदों बेमारजों होनबा माबोरै जागोन बाक्सायाव मोनसे गामियावहाय गामिनि नामखौबो खोन्थाला आङो फटकबो दङ बिनि फटकखौबो खोन्थाला अमा फिसिनायनि अमाया बेसेबां गिदिर बियो सेस बुथारनो दुब्लियाव गामिनि सेंग्राफोरखौ लिंहरनानै बुथारनो फबना दोनजोबनो गोनां जादों होनबा बिसोरबायदिया बेसेबां लस जादों जोंफोरा 1 लाख जुदि दाहार दुहार माबा मोनसे लाबाय जों 1 लाख थाखा लानानै जुदि बिदिनो थैजोबोबा जों मा जागोन बेफोर फैसाखौ जों माजों सुखायगोन होनबा जों गोथाङैनो गोथै नङा होमबा एसे माबायाखौ बुंनांगौ एसे खोथायाखौ सोलिनो हानाय बा माबा मोनसे हांसोआबो दाउआबो जै बेराम जाबाय नों लाखिनो हाया हाजार नों माबा मोनसे मुलि हो बा बायदिसिना हो लाखिनो हाया बेराम जाबा दिनै नों गामि बायदियावहाय गामि ओनसोलाव बबेयाव नों अमा फिसिगोन दे बुं अमा फिसिनाय लगे लगेनो मोनसे ओरैबायदि गाज्रि गेस ओंखारो पलिउसन होननानै बुंगोन ना मा होननानै बुंगोनथाय ओरैबायदि गेस ओरैबायदि मोनामो बे अमा थानाय जायगा खाथिजोंनो गिदिंजाया थांजायानो बेफोरजों मोनामनायानो गामि ओनसोल बायदियावथ' अमा फिसिनो हानायनि जायगायानो गैया गुबुननि खोथाखौ दोन दानि बिनि जायगायावनोथ' जायगायानो गैया फिसिनो हानायनि बिनि जायगायावनो रासिन अमा थैदों दा अमा फार्मफोराबो बिनि जायगायावनो दङमोन नंगौ नोंलाय मानोथो सिबानलाय मानोथो लाखिनो हायाखै मानोथो जोंखौलाय मानोथो अमा फिसिनाय दाउ फिसिनाय बिदियावलाय मानोथो जोंखौलाय एफाग्राब माबायाव लस जानायावलाय लामा खोन्थाना होबाय थादों दाखालिबोथ' दिनै अदालगुरि बायदियाव मोनसे मा होननानै बुङो मिटिं लादों ndfb फुराना केम्पआवहाय बेयाव मोनसे लादों अमा फिसिनांगौनो दाउ फिसिनांगौ आरो सब समाय अमा फिसिनाय दाउ फिसिनाय बिजों मानसिया हायाथ' नों बाहेरा खामानि गैदेराबा बाहेरा मा खामानि मावगोन जों सोर होगोन जोंखौ सोर हाजिरा मावनो लिंगोन सोर लिंगोन दे आरो माबायदि मावहैबावगोन बै गथ'आ गामिनि बर' रायजो राजाफ्राबो नोंखौ हाजिरा मावगोन होननानै मालाबाबो लिंनाय नङाथो बेलाय मा हाजिरा मावनो मा खामानि मावनो गोरोंसोबो खामानि मावा मा मावा हाग्रायाव बिसिबा गोबाव थाबाय बिसोर माथो खामानि रोंनाय बेबायदि साननानै होआ लिङा सोरथो थां उसुबिदा मोनगोन गामिनि रायजो राजाफ्राबो बिसोरो एथ'राब सेक्रिफाइस दुखु दाहा खालामनानै फैनाय बिसोरखौलाय मा हाजिरा मावनो लिंनो उसुबिदा नाङो लिंखाया बिनि अनगायै माबा मोनसेथ' होना राहा लामा हो माबा मोनसेथ' खालामनानै हो अनलि दाउ अमा फिसिनाय बेयावसो बिराद मुखुब खालामनानै दोननांगोन एथ'राब जाम्बा खालामनो सानदोंना प्रमद बर'आ बा गबिन्द बसुमतारियाबो दा बिथाङानो गबिन्द बसुमतारिया गावनो मोनबोखाथारनाय जोंनि भुटान केम्प बायदियावहाय जोङो बावहाय अमा फिसिनाया थांना थानाया माबायदि थांनानै थादों खारन जोंनि अमाया जे हादोरनि अमा जों कन्टिनिउ अमा मोनजाया केम्पआव थायोमोनबा दैलि अमा जाया बाजारनि अमा बेदर बायनानै जों मोनजाहोफेरामोन हाग्रानि अमा बा बायदिसिना बिदि गावनासो जायोमोन बेबो गामिनि अमाखौ ओरैबायदि मोजां अमाखौसो बायना लाना थांनानैसो जायोमोन
दा ओंखायनो बेफोरनि अनगायै बेफोरखौ दोनथ'नानै आं सानो दिनैनि बे प्रमद बर'जों गबिन्द बसुमतारी बिथांमोना बेफोर अमा फिसिनाय दाउ फिसिनाय बेफोरखौ दोनथ'नानै बा बेफोराव जुदि XNDB-फोरखौ जुदि मुखुब खालामा लाफानो बा गुबुन माबा मोनसे बिनि अपसन बिनि अनगायै मा अपसन दंबावो बेफोरखौ नायनानैसो होनाया मोजां। सब समाय दाउ अमा बोरमा माबा माबि फिसिनाय बावहाय इनभल्भ खालामना दोनबाय थानायखौ आङो बारा साबजानायबो मोनाखै। NDFB-नि जाखिनि लिडारफोर दङ कयेकजना बुंनोसो हायाखै बिसोरो माखासे मिडियाफोराव ससियेल मिडियाफोराव ओंखारै मानसिफ्रा बुंनोसो हायाखै, बुंसिगौ बिसोरबो। आं सानो जेसेबां XNDB-फोर दं लाजिनायखौ जालदाब गारनानै दोनथ'नानैब्लाबो माबा मोनसे प्रब्लेम जादोंबा मिडियायाव रग' बुंबाय था। आं जुदि अफ्रियाबो जुदि माबा मोनसे गाज्रि मावदों अफ्रिखौबो रग' बुंबाय था, थख' बुंबाय था। आंहा बावहाय बुंनांगौ जेबो गैया, खारन नोंसोरनिफ्रायसो आंसो आंनि माबाखौ बुंबाय थादों। दिनै आंबोथ' गोरोन्थि मावगासिनो दङना, ससियेल मिडियायाव मा बुंदों मा बुङाखै। ओंखायनो नोंसोर आंखौ बुंनानै होनांगोन बा आसि थुनानै खोन्थाना होनांगोन जे नोंनाबो बिदि बुंनाया जायाखै, एसे सिस्टेमाव बुंदो। होमबास बेखिनि खोथाखौ बुंबा साबसिन जागोन। थ' जेखियानो जादोंला लोगोफोर, आं गुबुन मोनसे टपिकआव फैफिनबावनोसै। दिनैहाय जोंनि बर'नि दैदेनगिरिफोर सोरबाया MCLA MLA जादों मा जादों, दानि सिम नोंथाङा हायोब्ला MCLA MLA बेफोरखौ खनसे लिंहरजोबनानै मोजां सावरायनाया मोजां। खारन सोरबा सासेनि थाखाय गासैबो बदनाम जानांगौ आं बेखौ लुबैयाखै, सोरबा सासेनि थाखाय गासैबो बुंजाजोबनांगौ आं बेखौ लुबैयाखै, आरो बर' रायजो राजाफ्रा बेखौबो लुबैयाखै। दिनै सोरबा बबेबा मोनसे समस्तिनि थाखायनो सोरबा सासे CM बा चिफ बा डिपुटि चिफ बेफोर बुंजानांगौ दरखार गैया। दिनै आं जायगानि नामखौबो खोन्थाला, अनलि MLA सासे MLA नाम मख'ला, बेखौबो सम सफैयोब्ला बिनि माखासे कयेकटा बिनि फट' बा माबाफोरा मोनजोबोब्ला आं खोन्थागोन, आं बेखौ फुरा नामखौबो बुंगोन, बबे समस्तिनि बबे जायगानि बेखौ आं बुंजोबगोन। दा ओरैनो इनडाइरेक्टलि माखासे खोथाखौ आं बुंनानै दोनखादों। MLA-फोरा दिनैहाय MLA-फोरा जेला भट केम्पेइन जायो अब्लाना मा होनामोन जों बर' रायजो राजा गैयिफ्रा ओरैबायदि दा गायनाय फुनायनि दिन 1000 थाखा जों ओरै गैजाया गामियावहाय 500 थाखानि थाखाय बै सुबुङा गामिनि रायजो राजाफ्रा नों MLA-नावहाय अनसुंथाइ बा माबा मोनसे मुलि जानो थाखाय फैसाबो गैया जानानै थायो, माइरं सेरसे बायना जानो थाखाय फैसा गैया जानानै थायो। गुबुनखौ मा होननानै बुंनो, आंनो जायो, आंनो बेफोरबायदि अबस्थायाव गोग्लैयो, थेवबो इसोर दं होननानै आं साननानै थायो। दिनै बै बर' रायजो राजाफ्रा बै पाब्लिकफ्रा गामियाव बिसोरो हाजिरा मावनानै जोंथ' मा खस्थ' खालामो, बिसोर गामियाव थाग्राफ्रा ओरैबायदि दुखु दाहा खस्थ' खालामो, बिसोरखौ नोंसोरो ओरैबायदि कनभिन्स खालामनानै ओरैबायदि नंखाय खोथा बुंनानै देरहाबोबाय। देरहाखांनायनि उनाव आंथ' नोंसोरनाव हाबफेराखै, आंथ' नोंजों रायज्लायहैफेराखै, आंनावथ' नोंसोरो भट होआखै, बेफोर खोथाया मानो ओंखारो, मानो बुङो? बै सासे पाब्लिकआ दिनै नोंनावहाय बा लोमजादों, न'खराव फिसाज्ला लोमजानो हागौ, बिसि लोमजानो हागौ, बा सोरबा सासे बिमा बिफा लोमजानो हागौ, बावहाय बिसोरो 2,000-3,000 थाखानि थाखाय नोंथांमोननाव बेसेबा गोजाननिफ्राय 500 थाखा गारि भारा लानानै थाङो। बावहाय ओरैबायदि खोथा खोनासंबोनो गोनां जायो, बा माने खोनाबा दुखु नाङो। आं दिनै नामफोरखौ मख'ला, थांखिला, एरिया MLA सासे MLA-आ दिनैहाय बे पाब्लिकनो थाइसे फैसा हराखै। बिनि न'आव खोनादों लोमजानानै बियो 2,000-3,000 थाखा, इसेल' थाखा। आरो नङाला बियो UPPL-निनो ओरैबायदि सापर्टार मानसि, जाय मानसिया थांदों MLA-नाव, UPPL-नि मानसिखौ बेखौ ओरैबायदि बुंबावबाय, खोनायोब्ला दुखु मोनगोन, नोंसोर दुखु मोनगोन। दा खालाम, आं बुङो बर'नि दैदेनगिरि जायफ्रा खुंथायाव दङ, MLA MCLA EM
CM डिपुटि CM नोंथांमोना बेफोरनि बारै एसे मोजां डिसिसन लालाय मोजां सावराय नोंथांमोना जुदि मोजाङै थाबाय थानो लुबैदोंबा नोंथांमोननि सरकारानो जुग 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 थाबाय थाथों जों लुबैयो नोंथांमोननि सरकारा जुग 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 थाबाय थाथों मोनथिबाय रायजो राजाखौ आखायाव मोजाङै बोननानै ला मोजाङै रेसपन्ड हो बे माहाजोनफोरखौ बांद्राय रेसपन्ड दा हो दे आं मानिबाय खारन बिसोरा गारि गुरा दं बायदिसिना दङ बै न'खरनि गैयि न'खरफ्रा नोंसोर मानि थाखाय जों MLA MP बा गुबुनफोरा बै बर' रायजो राजा गैयि गरिबफोरनि थाखायसो नोंसोरथ' MLA जादोंना सोरबा सासे माहाजोननि थाखाय जायाखैथ' सोरबा गोनांनि थाखाय MLA MP नङाथ' बे जाय गामि ओनसोलाव गरिबफोर गैयिफोर दा नै दैज्लां सम जाबाय गायनाय फुनायनि दिन दा थाखा फैसा थाइसे गैया आरो अखा हाबाय थाबावदों सोरबा सासे लोमजायोबा बिनि गाबोन मुलि जाहोगोन माजों मा खालामगोन माजों मा ट्रिटमेन्ट होगोन बिनि मोनसे टेनसन जायो बेफोरावनो जों बर'फ्रा दिनैहाय गामिनि रायजो राजा पाब्लिकफोरा मा जानो गोनां जादों हा एसे जाखिनि हा दङ बेफोरखौबो फाननो गोनां जादों बेफोरखौबो सोरनोबा बन्द' होनो गोनां जादों बावहाय ओमफ्राय जों सोरबा सासे माबाया माने गुबुन एंगेलावसो लानानै थाङो थ' जेखि जालाया आं सानो बर'नि दैदेनगिरि दानि जाखिनि खुंथायाव थानाय लिडारफोर नोंथांमोना हायोब्ला सोरबा MLA MP लिडारफोरखौ लालायनानै ज' सावराय गामिनि ओनसोलाव दाथ' गोबां जायगायावनो दैबाना जागोन खुरखागोन बेफोराव नोंसोर समबो मोननाय नङा ओंखायनो जा सम मोनो बावहाय बर' रायजो राजा गैयिफोरनि थाखाय मा जों मदद खालामनो हागोन मा हेल्प होनो हागोन बिसोरनो बा बिसोरो 2-3 हाजार थाखा गामि ओनसोलनिफ्राय बिनो फैयो जों बेफोरखौ माबायदिहाय बेबस्था लागोन बेफोरनि सायाव जों मा डिसिसन लागोन सोरबाया दिनै 500 थाखा गैया जागोन 500 थाखा गारनानै नोंनि न'सिम खारबोगोन जों बिसोरनो मा अनसुंथाइ हरनो हागोन खारन जों दिनै रायजो राजाखौ दिनै कनभिन्स खालामना जों देरहाबाय बिसोरनि जाखिनि खोथा बुंनाय बेफोर कमिटमेन्ट जाखिनि खोथा होनाय बेफोर खोथाखौ जों मावफुंनायखौ नाजानांगोन लिडारफोरा बेफोरखौ सावरायलाय बर'नि जाखिनि खुंथायाव थानाय लिडारफोर नोंथांमोना ओरैनो बा गुबुन बा गिदिर प्रग्राम खुंलायबाय थानानै जेबो लाब गैया आं बेखिनि खोथाखौ बुंगोन नोंथांमोना गाज्रि मोनो ना मायो सोरबा सासे सानैया गाज्रि मोननानैबो लाब गैया बुंनांगौखौ सिदा बुंगोन आरो साननैसोनि उनाव बोथोर मोजां जायोब्ला जे जायगायाव UPPL नि सापर्टारफोर दं आं बे जायगायाव हाबहैगोन आरो गिदिंगोन आं खमा बियो ओरै कुसुगाव साइड बिथांमोननिसिमबो हाबहैनांगौ दंहैयोमोन लिंहरबाय थादों दा बावैसो आंनाव फन खालामदोंमोन बिसिनाव थांनो हायाखै आं न'खराव फिसा मोनसे प्रब्लेम जानानै दङ जायनि जाहोनाव आं न'निफ्रायनो ओंखारनो हायि जानानै दङ आरो लाइमुथि आदा रने बेबो आंनावहाय फन खालामबाय थादोंमोन चिरां डिस्ट्रिक्ट रनिखाता थाना गोग्लैयो ओमफ्राय सान्तिपुर साइड माने दागगारि साइडजोंबो लिंहरबाय थादों थांगोन आं बेजोंबो बेरायहैगोन एसे रायजो राजाजों एसे लोगो लाहैगोन खारन आंनि न'आवबो फिसा प्रब्लेम आं न'निफ्रायनो ओंखारनो हायाखै आदा रनिनाव आं खमा बियो भिडिअ'आथ' बारा गोलावबो जाबाय बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय जय बर' हारि